नै लोगोफोर बिबोनांजों लोगोसे आंहाबो दसे हा फानसै मेरा ड्यूटी खत्म हो गया मैं तो घर लौट जाऊंगा खाना हाथ'वाखै आङो बे इसोर मेडिकेलावसो दोङो दा आइसिआव दोनदो इसोरखो हेलौ लोगोफोर वेलकाम टु बेक माय इउटुब चेनेल आंनि बे फिसा चेनेलाव नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोनाय थालायबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ आरो अराय सम मोजाङैनो थाबाय थागोन आरो आंबो जोबोर मोजाङैनो दङ आरोना लोगोफोर बिदिब्ला आं दिनै नोंथांमोननि गेजेराव मा भिडिअ शेयार खालामनो हायो नोंथांमोना नायलांबाय थादो थ' बिदिबा चलो गाइस लेट्स गो फैबाय था गाइसमोन आं दायो सफैबाय मा होनो आंनि फोथाराव आरोना मैगं बारियाव नै पलिटिं लाना फैदो आङो मा मैगं खागोन दायो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दायो आङो सफैबायानो आरोना नैबे बेरा दुमनायानो जोंहानि आंनि मैगं बारिया मैगं फोथार आरोना गाइसमोन इखिजा मालायनि गोजासो बेसर फोजोबदों मालायफोरा ओमफ्राय आं दायो नै सफैबाय गाइसमोन नायलांदो नै आंना आलुआबो बरिया जाबाय नै नायदो गाइसमोन आंनि आलु बागान बियो नोंथांमोन नै एन्ट्रि होनोसै आङो दरजायाव आंखौ वेलकाम खालामबाय टें आंनो हेबनाय बेरा बियो गाइसमोन र' आं हाबग्रोनि र' वेलकाम लोगोफोर नै बेयाव आङो दाखालिसो नै बेयाव मटर फोदो आरोना ग्रिन मटर गायदो आरोना लोगोफोरियाव ओमफ्राय रज'थ'वाखै आरोना बांद्राय गोबाव जायाखै सप्तासेसो नांगोन आरोना रज'नो जायखिजाया इयाव फोदो आरोना आङो देनां रज'बा नोंथांमोननो देखायलांगोन आङो थ' सोल' गाइसमोन बैथिं थांलायनोसै नै लोगोफोर जामायजोमोन बियायमोन आंहा इयाव एकदम माने आलु बागान आंनि बेयाव मा होनो आलुल' गायाखै आङो एकदम नै जोगोनारबो होबावदो बेयाव नै नायदो जोगोनारा एकदम माने होदो आरोना ओमफ्राय एसे माबा बोरैबा जादो आरोना माने आलुनो हा थिखांनायाव दाख्लै एसे खस्थ' मोनदो बे लावा ओमफ्राय नै लाव नङा जोगोनार नै नायदो इ माखासेयाबो आरोना इथिंबो दंबावो इखि बुहुद आङो माने बिन गायदो आरोना गाइसमोन इखिजा बिन ओइ माखाया बिन गोजा आरोना ओमफ्राय बानलु गोसोमबो गायदो आलु पातनाय लकेल आलु आरोना थ' नोंथांमोना नायलांबाय था आङो आरो मा देखायलांबावनो हायो नोंथांमोना माबायदि गायो आंनो अननानै खिन्थाहरबानो जाबाय आंनि पातनाय आलुना बियो एसे गुवार जागा होनांगौ जादों माने पातनाया बिराद गोजानहालागै बेदर थाङो आरोना रोदा गोलाव ओमफ्राय दायो नै नोंथांमोननियाव लाव माखा जोगोनार माखा होदोंमोन हाग्रा जाजोब्बाय बुहुद दंबावो इयाव फाननो माने खानाय जाजोबाखै गोथांबो दोङो ओमफ्राय दायो इखि फैलायदो दायो नोंथांमोन नै इयाव आङो लाफा फोबावदो दासो रज'हांदो दै एकदम ओमफ्राय नै माखाया सब सामब्राम गोजा गाइसमोन सामब्राम ओमफ्राय एकदम बैयाव बिनबो दङ ओमफ्राय इखिनिया सामब्राम गुफुर गोजा आरोना ओमफ्राय दायो इखि फैलायदो गाइसमोन इयावबो लाफा होदो आङो ओमफ्राय बेफोरावबो गासिबो माबा मोनसे मैगं फोदोंमोन इयाव आं बावबाय जायखिजाया पालें ना माबामोन आरोना रज'थ'वाखै ओमफ्राय दायो लकेल दुन्दियामोन आरोना गाइसमोन ओमफ्राय अखायानो बुबथाना होनानै दुखुनि बाथ्रा मा जानो अखाया बुबथाना होना माने हाया गोरा जानानै इदि जाजोबना थाबाय आरोना थेवबो जानो बिराद गोथाव गाइसमोन दायो नोंथांमोना नायलांलायदो नै बिथिंजाय सेसा फैनायनि थाखाय आङो बेयाव नै बे लाफाखौ फैनायनो आं लाफाखौ देखायनि आं दायो खानाबो लांनो नागिरदों आरोना गाइसमोन नायदो गाइसमोन आंनि लाफा बारिया बेनो आरोना गाइसमोन ओमफ्रायो लाफा मैगङा नै दाखालिसो खानाय जाबाय बाजाराव लांनाय जाबाय आरोना गाइसमोन बिनि थाखाय एसे रम जानाया एसे गेसें जाबाय आरोना मैया सानसेल'सो जाबाय खानाया ओमफ्राय दायो नोंथांमोन इखिबो बुहुद दोङो ओमफ्राय दायो बै गोथौखौ नायलायदो गाइसमोन बे जाबाय मुला बेदर थांग्रा आरोना नोंथांमोन नायलांबाय थादो नै बिथिंजायबो एकदम गायदो आङो नै बेफोर जाबाय दासो गायदो लाइ गिदिरनि लारि इनिफ्राय नै बियो जाबाय अलकबिनि लारि इनिफ्राय नै बियो जाबाय बान्दा कबिनि लारि ओमफ्राय बैफोर जाबाय सामब्राम गुफुर दामालसे गायखादों आङो गाइसमोन सामब्राम गुफुरखौ दायो आङो मोनसे जायगा देखायलायनोसै फैलायदो गाइसमोन इ माखासेया सामब्राम गुफुर गोजा दे गाइसमोन बिराद बुरजा गायखादों आङो दायो आं गोजौखि गाखोलांसै या दायो इखि नायफैलायदो गाइसमोन केमेरामेना हालावथिनो नै गाइसमोन बिनि मुलाखौ जागासिनो आरोना आङो एकदम लांगासिनो जागासिनो लांदां जालायलायबाय नै जिं-जिङाव ओमफ्राय गेजेरनिया रोजा जानानै एसे खस्थ' मोनदों आरोना बिसोरो बाय मान लोमजाना दोङो ओंखाय खानो हाथ'वाखै आङो बे इसोरो मेडिकेलावसो दोङो दा आइसिआव दोनदो आइसिआव दोनदो दे गाइसमोन गेजेरनि आइसिआव दोङो ओमफ्राय नै जिं-जिंनिखौ आं लांगासिनो जागासिनो रिलिज होगासिनो आरो बिसोर अरे कहना क्या चाहते हो ना ओमफ्राय बिसोरो आइसिआव दोङो थ' नोंथांमोन नायलांबाय था आं दायो लाफा मैगं खानोसै नै लाफाया बेयावबो फोदोंमोन आरोना ओमफ्राय बेयाव फोनाया मा जाखो गाइसमोन माने अखा बुबथानानै हाया गोरा जाबाय आं दांनो मोनासै बै खावसेनिखौ दाङै बेखौ दांफैनो मोनासै आरोना ओमफ्राय एसे रागथि जाबाय बिनि थाखाय आं दा इखौ खारै जानो बिलाइखौ खाना लांसै आरोना गाग्लिजोबना गालांसै आंखौ दिनै ओमफ्राय गोदान होलायनोसै गाइसमोन मा होनांगौ नोंथांमोना खोन्थाहरलायदो
तो चलो गाइस आं खानोसै सुरु करती हूँ Sunny. नै गाइसमोन आं दायो खानो सुरु खालामबाय आरो ना ओमफ्राय दा नोंथांमोना दायो आं खाखांबा देखायसिगोन नोंथांमोना नेना थाथ'लायदो तो गाइसमोन नायलांबाय थादो आं दायो खाग्रोना लानोसै आरो ना दा देखायसिगोन थाथ' गाइसमोन नै खाहोलांसै आरो ना आङो सुरु खालामबाय खानायखौ एसे फिसा फिसा नालाय माने खानायाव एसे गोबाव नांगोन बेनि थाखायनो नोंथांमोननो आं दायो खाखांबासो देखायसिगोन दे नै राखथि राखथि जानायनि थाखाय आं इनिखौ खारदै खारदै खानो जानो खाना लांसै बैनिखौ फानजोब्बाय मैया सानसेल' जाबाय आरो ना दे नोंथांमोन नायलांबाय था गाइसमोन नै आङो लाफा खाखांबाय लाइबो मुथासे खाना लाबाय नारसो प्लास्टिक फिसाबाबो ओमफ्राय दुन्दिया मुथानै लाबाय आरो ना दुन्दिया मुथानै लाबाय एकदम माने इ मोनसेया गोरलै आरो ना ओमफ्राय मोनसेया एसे माबाहांबाय नालाय ओमफ्राय गोरलैखौ एक्सट्रा लाबाय आङो बाथोन जानो आरो ना ओमफ्राय बै बाथोनानो जाजायो एखेथेवबो बेलेग बेलेग खाबाय आरो कालारा बेलेग बेलेग नालाय गाइसमोन ओमफ्राय आङो लाफाखौ खाबाय आरो ना नोंथांमोननो बोरै देखायबाय थानो आङो प्लास्टिकआव सोबाय नालाय नै एकदम माने फिसा फिसा नालाय नै लाफाया ओमफ्राय आङो लाइबो मुथासे खाना लाबाय आरो ना ओमफ्राय दायो आङो खानोसै मा खागोन आङो दायो बानलु नै नायदो बानलु गोसोमा ओरैबायदि ख्रि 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 माने तामान ख्रि ख्रि थायदो आरो ना नै गाइसमोन जि बुरजा थायखादो आरो ना फांसेयानो ओमफ्राय दायो आङो बेखौ एसे गोरा गोरा जाहांनायखौ जाना नायनो थाखाय गुदि गुदिनि फार्स्ट थायनायखौ थाइनैसो खाना लांसै आरो ना नायनानै माबायदि रादो नायनोसै आङो ओमफ्राय खाना लांनोसै आरो ना थाइनैसो नै बे थाइसेखौ खानोसै आङो मोजाङै थायाबा बिफाङाबो थंखाथार नै गाइसमोन ओरैबायदि गोसोम नै आयु गोसोमथार नै ओमफ्राय दायो आङो थाइनैसो खानोसै दे गाइसमोन नोंथांमोना लुगैनाङा दे जानो बानलु गोसोमा ओरैबायदि गोथाव जायो नोंथांमोनाथ' मिथिखागौ ओमफ्राय लुगैनाङा दे माने खानो बावलायलाङोहाय रायाखै खोमा सानलायलाङो आरो ना ओमफ्राय आङो खानो अनदो आरो ना थेवबो गासैनिखौबो फांसेयाव थाइसे राफुनायखौ लानो थांसै आरो ना नै इदि गुदि गुदिनिया फार्स्ट थायनाय नालाय खाग्रोदो आङो गुदि गुदिनिखौ नै थाइथाम खाबाय आङो बांद्राय बुरजाबो खाया र' एसेबांबो राजोबाखै नालाय दायो आङो आंनि बिबोनांनि माइ हानायखौ नायनो फैदों आरो ना गाइसमोन माइब्रा माइ हागासिनो आंना बिबोनाङा हारसिंनो एकदमबारे आं नायनो फैदों आरो ना हारसिंनो गाइसमोन आंनि बिबोनाङा दि नोंथांमोना मिथिखागौ आरो ना आंनि बिबोनाङा ओरैबायदि मावथि होननानै दायो आङो आंनि बिबोनांखौ नायनो फैदों आरो ना गाइसमोन ओइ नै बिथिं जायो नै इखिसो हागासिनो नै फिसा सा नुहुरलायनाय आरो ना ओमफ्राय आङो दायो आं थांगासिनो आरो ना गाइसमोन नायनो नाला बारि बारि ओमफ्राय हायोबाथाय आंबो हालांसै आरो ना दसे हानोसै आरो ना आंबो दहायनिफ्राय हाखादोंमोन आरो ना ओमफ्राय दायो बिबोनाङा हारसिं हागासिनो आं दायो नायनो फैदों आरो ना नै देखायनो र' बिखिनिया माइब्रा गोजा आरो ना ओमफ्राय आंना बिबोनाङा हनै बिथिंजाय हागासिनो सानमोथा थाखासिनो हराखै आरो ना ओमफ्राय नै गाइसमोन माइब्रा माइया बिदि जायो आरो ना नै नोंथांमोनाबो सिनायखायो बिराद हाग्रा जादोंहाय नै बे हाग्राया आरो ना गाइसमोन ओमफ्राय बिथिंजाय लामा जोंनि नै माने केमेराखौ फुग्लाग्ला नुदोंहाय माइबासो नांबाय नामा हुगार दं एरियाव एसे माइबा बुस्थु नांना दङमोन आरो ना गाइसमोन जामायजोमोन बियायमोन आंना बिबोनाङा हारसिं माइ हागासिनो नै होख्लायखादो हारसिंनो हानाया नै बेखिनिखौ हाखांजोब्बाय आरो ना ओमफ्राय रोगाखांबायबो नै बिथिंजाय लांदां जाबाय ओमफ्राय नै दा बेखिनियाल'सै आरो ना माइब्रायाल'सै हाय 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 माइ हानायखौ नायनो फैदों नोंनि लोगोफोराबो नायोनो नोंनि माइ हानायखौ र' देखायना आं लोगोफोर नेबाय थार' आं नै मोनहैथ'वाखै आं दायो थांगासिनो आरो ना आलि आलि ओमफ्राय बोरमाखौ बिखिजा होना दोनफैदों नै माने माइ हाखांबाय नालाय बेखिनियाव नै आंनि बिबोनाङा होगासिनो माइ हानाया नै बोरमा मानि जाहोजोब्बाय नै सेस जाहोजोब्बाय बोरमाखौ ओइ सोर सोरानो बोरमालै सोर बुथारनांगौलै ओइ मानो जादों नै माइ हानो फैदोंमोन बियो हारसिं हागासिनो ओमफ्राय बोरमाया एक डिस्टार्ब होगासिनो आरो ना नै माइ फिथाइखौ अख्लाय अख्लाय जागासिनो ओमफ्राय होलांगासिनो बियो नै थां बिमाफोरजों थां इयाव माइफोरखौ जादो नोंखिजा ओरै बुथुमना दोनफैया मानो नै गाइसमोन आंनि बिबोनांनि मोथिया आंनि बिबोनांनि माइ हानायनि मोथिया नै माइ मोथिया ओमफ्राय आंनिखौ नायनो नै आंनिया एसे गिदिर आरो ना हागासिनो आरो ना दे हालाय नायनां नोंनि हानायखौ माथो हानायानो थालांजोबदो इनो नोंबो बांगालि बायदिसो दोनद' इयो माबोरै गेवखो बिराद हाग्रा रज'दोलै बेखिनिया मा आलासे माइब्रा गोजा आरो ना नै बेयालासे माइब्रा माइया बिराद उन्दुदो ओमफ्राय इयो माबानो खान्दाथार हादो जिगाबानो थांफानाय नङा आरो ना जिगाबखौ खम खालामदो बियो जामायजोमोन बियायमोन नोंसोर माइ हानो रोङाबाबो नाय नै जोंहा बिबोनाङा होखायो हारसिंनो हाजोबगोन बेखिनिखौ इखो इनो हारसिं हाजोबनो थाखाय मागोआव इनो फिथाखौ थाइसे बारा होगोन इनि थाखायनो हागासिनो इयो नै हाहोगासिनो आरो ना नै नोंसोर रोंगोना रोङा हानो नोंसोरथ' रोंखाया बायदि मोनदां नायलाय नाय नै देन्जारसो जयिखौबो दानगासिनो दानना होबावो जवाबाबो दानना होबावो नै ओमफ्राय इखिजा आङो एन्जरबो नायथिंनि र' आं बायमान एन्जरबो जायोना एन्जर नायथिंनि र' आं इदि जिं जिं एन्जर दं खोमा दोंना गैयालै एन्जर नै माइ फिथाइया नै ज्राव ज्राव बिराद थायदो आरो ना माइया जों सानैबो गायदोंमोनलै नोंगोना नङा नै लोगोफोर
बिबोनांजों लोगोसे आंहाबो दसे हाफानोसै ओमफ्राय बिबोनांखौनो आइनो माबा रोगानो होबाय आरोना बैनो नाय बिबोनाङा नै माबा रोगागासिनो आरोना बोरमाया जाबाय थानायखाय इखौ इथिंजाय दोनफैनो होदो आरोना नैथिं बोरमा होफैदो नालाय ओमफ्राय बोरमाया जागासिनो ओमफ्राय आं ओरैनो मोनसेनिसो हाना गालांसै आरोना एसे मोनाबायबो आरोना ओमफ्राय न'आवबो थांनांगोन ना नङाबो खाथि नङा लोगोफोर ओरैनो नाहरैनो जामायजोमोन बियाइ मोनो ओरैबायदि गोजान लं कापार माइ हानो थाखायसो फैग्रोदोंमोन आरोना बिबोनांखौ दहायनो हानो होदोंमोन आं ओंखाम ओंख्रि संबाय जाबाय दायो फैबाय दायो नायलांबाय थादो गाइसमोन आं माइ हानायखौ नै माइब्रासो आरोना माइब्रा मागोनि थाखाय फिथा जानो होखालायबाय हानाया जाय फिथा जानो फैदे लोगोफोर ओइ खासि खोनथिनायखाय साले को बम से उड़ा दूंगा एक बार हाथ में आ जाए तो गिनाङा दै जाय फिथा जानो जोंहानाव फै मा फिथा जानो खोन्थाहर मा सावनांगौ आं सावना दोनजोबगोन दे नै हागासिनो आङो बिबोनाङाबो रोगागासिनो दे होमबा लोगोफोर नायलांबाय था गाइसमोन आं न'आव थांथ'लायनोसै नै बिबोनाङा हाबाय थालायसै दसे बोरमा नायखौथ' हाथोसै मोनाबायबो दा न'आव थाब थांथोसै दायो जोङो थांसै आरोना आङो गाइसमोन नै मेगन मानि हाबजोब्बाय माइयानो जोजोब्बाय आंखौ आइदै दसे हानायावनो माइ गड नाराबारि थानाया बिराद गरम दिनै दा आङो थान्दाखायसो थानो हादों गाइसमोन एकदम फुग्ला फुजि नुलायलायबाय नै एकदम मोनाबाय नालाय मोनाहांबायबो माइयानो गोलैजोबदोसोनो एकदम रोजोदैनो बिबोनाङा हागासिनो दायो आङो न'आव थांदोंसै दे जामायजोमोन बियाइमोन एकदम माने बिराद माबालै थान्दा जाला जोजोब्बाय आंखौ नै इनिखौ आङो इनिखौ जा हाजोब्बाय आरोना नै जि साफा जादों इनि माइयानो हायस जादों जोंहानिया गाइसमोन नै औवा सिङालागै जानाया होखायो गोजान